हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्सिना ब्लगाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरबाय। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। साहाया फुदुंगासिनो गोदौबाय दं। बिमासो बिमाखौ जायाहाय बुरैखो अमाखो ए दहायनो लाबोखाबाय आं। मुदुफुल आलु अमा बेदरजों संसै। दालिया मोनबाय। सान्दुं गोसाथारना दिनै सान्दुंआ मा मोनबायनो लोंनि र' अमा बेदरजों आलु मुदुफुल दालिया ओंखामा खान्था गिदिरावसो संनांगौ जानो। गाइखेर गोखै लोंनोसै। ओंखाम ओंख्रि मोनखांनायनि नैयाव आरो मा दं इयाव दाउदै अमा जायैफोरनि दाउदै खासे दं अमा जायै लोंनोसै। ओंखाम संखांनायनि गाइखेर गोखैखौ बाहाय लोंनो हानोसै लोगोफोर। सानफौबाथाय मानसिफोरा बुरजा जायो आरोना जोंहा ओंखाम जानाया मिस्ट्रिफोरबो दङ नालाय ओंखायनो बुरजा जायो। जानोसै जोंहा ओंखाम। नै लोगोआ रागा जोंदोंसो ना माय मिथिया खिन्थु मुस्रा सागासिनो दं। बेनिफ्राय जोंनि हिसाना नैनो आरोना गामसा सोरनोबा नांगौबा फानगोन बेनो आरोना। दिनैनो आलायबाय साल खानायफोरखौ खिथिनोनो मोनासै आंहा टाइमा जायासै दिनै मिलायहोनो हायासै। गेलेदो दे आं फैसानो दानोसै दसे। इखो माबायाव दैयाव दोनदो ओंखायनोथ' गिसि जादो। भगबान दिनैसो फार्स्ट दे गोबाव दिनैसो। इनियाबो डेन्जार जागोनसो खोमा ना? सोर खानायखो? आब'आ सखा सखाया साबथ' सखायासो खाफैदो हामा खोमा ना? मालाय बिनाबो सायो बिब' बिनानावफोरासो जाम्बा जाम्बि गथ'आ सालाय बिफंनानैलाय माबादो होनो इसोर मोननैयावल' होदो ना इयावबो होदो? हा? नै इउसाखय इउसाखय आं खानांगो होमबा आं खागोन आरो दालाय मानो खाबावनो दिनानो थांबाय। दिना थांबाय हसाय दानसै दिनैसो जागायजेनबाय आंना हिसान दानाया सेस जाथारबाय। मा थिखाना हरनाय फैनो मानो ओइ जवाखै आंगा जवाखै दे सदो सिनाय हायाखै नामा सालालाय गाबोन मटर खरस हैनांसिगोनलै बिदानिया आं खोनाखादोंमोनानो आं इ बाथ्राखौ दोनथ'दोलै
र' दायो लां